खुलुमबाय बयनिसिमबो गासैबो खौरांगिरिफोरनिसिम बेयाव फैनायनि थाखाय थेंक इउ जोङो फैदों अख्रां दा स्काई ग्रुपनिफ्राय मोनसे जोङो थिएटार ग्रुप जोङो एभ्रि इयार सिन्स 2017 बे बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय कम्पिटिशनखौ खुंबोगासिनो दङ देग्लाय जोंहा 8 एडिशन जादों तो एभ्रि इयार जोङो बबेबा मोनसे ससियेल इश्यूखौ लानानै जोङो बे थीम मोनसे होनानै कम्पिटिशन खुंनाय जायो आरोना तो देग्लाय जोंनिया थीमा जादों बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव जों जेरैबायदि मिन्थिगौ जोंनि भारत हादरा मा होनो बिफा गाहाय समाज जायखौ जों पेट्रियार्केल होननानै मिथिनाय जायो किन्तु जोंनिया बर' समाजा मा एसे आलादायै रान खालामो नङा होनबा बिफा गाहाय समाज जदिवब्लाबो जोंनि बर' आइजोफ्रा न'खर खुंनायाव गोबां माने गोरा बिहोमा होबोदों बेजों लोगोसे दानिया जों मा नुयो बर' आइजोफोरखौ न'खरखौ गोरायै सालायनायजों लोगोसे जा हायो बाहेरावबो खामानि मावनायखौ जों नुबोयोना दानिया साख्रिबो मावसै गोबाङानो गोबां बिजनेसबो मावबोसै फिसा फिसा बा राजखान्थियावबो गोबां बिहोमा होबोसै किन्तु जोंनिया मा सोलिगासिनो दासिमाव राजखान्थियाव गोबां बिहोमा होबोसेयावबो जोङो ग्रासरुट लेभेलावल' जोङो खामानि मावनायखौ नुबोगासिनो नङा होनबा थ' जोङो बेनि सायावनो मोनसे क्रिटिकेल थिंकिं जाहाथे जोङो बयनिबो गेजेराव लाबोनो हायो बेनि थाखायनो जों बे थीमखौ होनाय जादों कि मानो जोंनि बर' आइजोफ्रा ना गाहायावल' खामानि मावनानै थायो मानो जों गोजौसिम दासिमबो माने बहुत खम पार्सेन्टेजआ दासिमबो गोजौसिम मानो दावखोनो हायाखै बेफोरनि सोमोन्दै जाहाथे एसे बयनिबो गेजेराव सानलायनाय फैयो बेनि थाखाय बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव बे थीमखौ बे कनसेप्टखौ लानानै जोङो देग्लायनि कम्पिटिशनखौ खुंनो आवगायदों आरो दानिया बे कम्पिटिशना जोंहा जागोन सोरजिनि फुंखा होननाय जोंहा मोनसे भेन्यू दंखायो तामुलपुरनि बानगुरि होननाय गामियाव बेयावनो जेब्लाबो खुङो देग्लायबो 8 एडिशनाव बे बानगुरि गामिनि सोरजिनि फुंखा बे भेन्यूआवनो खालामनाय जागोन दानिया माखासे जोंहा डेटखौ सिगाङाव खनसे फोसावखांदोंमोन 2021-22 फेब्रुवारि होननानै किन्तु माखासे जेंना इनकनभिनियेन्सेस जानायनि थाखाय जोङो एसे फावसायनाय जाबाय डेटखौ बे डेटखौ दानिया जेनिया मुसाहारिया फोसावसिगोन बयनिसिमबो गिबियावनो खुलुमहरबाय जोङो खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बेनि डेटखौ सिगाङाव फोसावखांनाय जाबायमोन फेब्रुवारि 20-21 आरो 22 फेब्रुवारियाव दा बेखौ जोङो माखासे उसुबिदानि थाखाय एसे फावसायनानै मार्चनि 13, 14 आरो 15 बेयाव लांनाय जाबाय बे समाव आङो माखासे देरहासार बान्थाफोर बेखौ फोसावनो सिगांदों साबसिन थुनफावथायाव दङ जोंहा 44,444 आरो मान बिलाइ ओमफ्राय नैथि साबसिन थुनफावथायाव दङ 33,333 लोगोसे रां बिलाइ थामथि साबसिन थुनफावथायाव दङ 22,222 आरो लोगोसे मान बिलाइ साबसिन बिथोनगिरियाव दङ 9,999 लोगोसे मान बिलाइ आरोबाव साबसिन फावखुंगुराव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरोबाव साबसिन फावखुंग्रियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरोबाव साबसिन देंखो सामलायगिरि 9,999 रां आरो लोगोसे मान बिलाइ साबसिन आरिमु साजायगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ साबसिन देलायहोगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ साबसिन खसाब साजायगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरो बिजिरगिरि जर'खा बान्था बेयाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरोबाव नायगिरिफोरजों सायख'जानाय बान्था बेवहाय दङ 9,999 लोगोसे रां बिलाइ जोंहा बेयाव गासै 12था बान्थाफोर थिनानै दोनदों बेनिखायनो जायफोर थुनफावथाय लिरनो मोजां मोनो लोगोसे जोङो बेवहाय थुनफावथायाव दङ
बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बाहेराव जायफोर बर' आइजोफोरखौ थुलुंगा होनो गोसोबा बर' आइजोनि सायाव मोनसे मोजां साननाय दङ बिथांमोनखौ थुनफावथायनि गेजेरजों बेरखांहोनानै आरो लोगोसे जोंखौ मदद हैनो थाखाय गुरैयै खावलायबाय। मोननिसिम मिथिनो गोनां नेमखान्थिफोर थुनफावथाय बादायलायनायनि आयदा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव। सेथियाव दङ थुनफावथायनि लावथाया 30 मिनिटनि खम आरो 45 मिनिटनि बारा जानो मोननाय नङा। जौसाङाव मोनसे बादायारि हानजानिफ्राय साथामनि खम आरो सा 7नि बारा जानो मोननाय नङा। थामथियाव दङ जौसांखौ थुनफावथाय जागायनायनिफ्राय जोबजासिम लांदां दोननो मोननाय नङा। ब्रैथियाव दङ देंखोखौ लाइभ दामनायजों लोगोसे ट्रेकआवबो दामनो हागोन। बाथियाव दङ बादायारि हानजाफोरा बादायलायनाय जागायनायनि 90 मिनिट सिगांनो सायनासालियाव नुजाफैनांगोन ना हाजिर जानांगोन जों बेहाय। बिजिरगिरिफोरनि थिरांथाया दथियाव दङ बिजिरगिरिफोरनि थिरांथायानो जोबथा थिरांथा जागोन। बेनिनो माखासे मिथिनो गोनांफोर दंबावो। सेथियाव दङ मुं थिसननायनि जोबथा खालार 25/2/2026। नैथियाव दङ मुं थिसननायनि मासुल 999 रां आरो मुं थिसनखांनायनि उनाव मासुलखौ फिदिंना होफिननाय जानाय नङा। बेयो 25 नङा 3सो जागोन मार्चसो जागोन। आच्छा बेयाव लिरनाय दङ ना? फरायफिन ससे दानजानाय दङ। बे मिथिनो गोनांनिफ्राय मिथिनो गोनांफोर सेयाव दङ मुं थिसननायनि जोबथा खालार 25 मार्च 2026। नैथियाव दङ मुं थिसननायनि मासुल 999 रां आरो मुं थिसनखांनायनि उनाव मासुलखौ फिदिंना होफिननाय जानाय नङा। थामथियाव दङ खुंगा 80थि बुरखां बादायलायनायाव दिन्थिनाय फावथाया बेनि सिगां जेरावबो दिन्थि जानांगोन। बादायलायनायनि सिगां थागथियारि खालामना लाफैनांगोन। खुंफुं आफादनिफ्राय सासे हेफाजाबगिरि थागोन। दथियाव दङ बादायारि हानजाफोरा दामजुफोरखौ लाबोफानो नांगोन। स्निथियाव दङ जानाय लोंनाय आरो थानायखौ खुंफुं आफादनिफ्राय राहा लानाय जागोन। दाइनथियाव दङ आरिमुआरिफोरखौ लाफाना मोनसे हानजाजों गासै सा 20 सोद्रोमा फैफानो हागोन। गुथियाव दङ बादायलायनायनि फिथाइखौ जोबथा सानखालि जोबथा थुनफावथाय जोबनायनि 3 घन्टा उनाव फोसावनाय जागोन। जिथियाव दङ बबेबा मोनसे हानजाया थुनफावथाय दिन्थिफुंबाय थानाय समाव बे हानजानि उनाव जाय दिन्थिफुंगोन बिथांमोनहा थागथियारि जानो नांगोन आरो गुबुन हानजाफोरा फैसालि सिगाङाव थागोन। 11थियाव जौसां साजायनो थाखाय फावथाय जागायनायनि सिगां 20 मिनिट आरो फावथाय जोबनाय उनाव बोस्रांनो 10 मिनिट सम मोनगोन। 12थियाव दङ बादायारि दोलोफोरा बादायलायनाय साननि सानसे सिगां थामहिनबा 12/3/2026 इं खालाराव सौफैनांगोन।